Lainnya thằng sakra nih, udah santai. Thằng sih. Này lang bay thang, deh lang bay thang kan selesai. तामुलपुर बोजामारिनिफ्राय हिनजाव गोदान लायनो थांनाय दा बिराद अखा हाखादों आरो ना टेम्पु गारि खैना लायनो थांनो नागिरदों मानसिफोर गाखोदों ना अखा हासोदों आरो जों नाव थादों लायनायदों बिराद अखा हाखादों थांगासिनो दङ टेम्पुआव गाखोनानै Video ओंखारनायावनो बिराद हादों आरो ना फैना लांनो जगार खालामबाय थादों पार्टि नागिरदों जों आरो फैना गामियाव जगार बानायबाय थादों फैना लांग्राफोरबानो जोंना जमानो थांनोसै जोङो थाबायगासिनो आदा बिसोरो खैना गोदान लांफैदो जोङो नै मोखना बारियाव नै खैना लांफैदो जोङो हिनजाव गोदान लागावनाय ओंखाम जादों गोथावनो गोदान लांफैदो जों आलना फालें बेफोरखौ हरगोन बिबार माला सोबाय हिनजाव गोदान हौवा गोदाननो सोबाय नोंहा मालाय हिनजाव गोदाननो सोनायखौ हौवा गोदान सोनायखौ नुनाय अ बेखौबो सोयो नंगौना नङासै आं बिदि नुफेराखै बिदि नुफेराखै आङो बेना बेलेगब्रा बेखौबो बिदि सोहैयोनो ओइ मा देवरिया सोबाय माने खाथि नालाय खैना लायनो थांनो नागिरदों बिथोराव आरोबाव खैना गोदानखौ नै लांसै जोंहा खैना गोदानखौ लांनोसै दै
Khuyna godan labbaय Cái rừng đi, cái rừng đi.